लोगोफोर, दायो जोंहा बि ग्रुपनि सिफुंनि अरेल टेस्ट दङ। दायो सिफुंनि अरेल टेस्ट बि ग्रुपनि, दा बिथांमोना नायल' जाल' सानैल', गोबां दंबायमोन आरोना, माखासे गाजोब्बाय। दा बिथांमोना माबायदि अरेल टेस्ट खालामो बिथांमोनखौबो जों आनजाद नायनोसै। दायो गिबियाव नोंनि सिनायथिखौ होना लादो दे। खुलुमबाय, आंनि मुङा थरेना प्रिति पाटगिरि। प्रिति पाटगिरि ना? प्रिति पाटगिरिनो। दायो नोंबो गिबि गिबियावनो ओरैबायदि बुंदो, आं सोंगोन आरोना, जोंहा बर' सिफुंनि जा रिंसारथि फारि बेखौ जोङो गासै मोनबेसे खोलोबाव राननो हादों आरो मा मा? मोनथाम। मा मायाव मोनलाय? आरो जायखिजाया मोनसे बिदिन्थि। सा रेंगां ना? सा रेंगां। अन्नानै बिनि बिदिन्थिखौ होनो हागोन ना? बबेयाव जायो सिफुङाव बिदिन्थि होनाय, बबेयाव गाबो बियो, बबे बबेयाव बखर सिफुंखौ बबेयाव गाबो खोन्थानाय। बेयाव सां, ओमफ्राय रें, बेयाव गां। थिग दङ। दायो बे समाव नोङो बुं, मा सोदोबखौ जोङो दामनो थाखाय जेब्लायबो बबे बबे मा मा नं आसिखौ हगारनांगौ आरो बेयो बबे आखाइनि जायो? नै ब्रै नं आखाइनि नैथि आखाइखौ। नै ब्रै नं आसिखौ हगारनांगौ आरो बियो मा नैथि आखाइनि जायो ना? दायो बुं नोङो, जा आसिनि जा गेलेथाय ना गाहाय गेलेथाय लांफारि आरो सुंगारि बेखौ बुंबोफिनलाय। बागुरुम्बा, बागुरुम्बायाव जोंहा मोनबैसे बोखावथि थायोमोन? ब्रै बोखावथि थायोमोन। बिनि फर्मुलाखौ एसे रोजाबना देखायलाय। जाबाय दे। दायो नों बुं, मोसाग्लांनायाव मोनबेसे बिसाम थायो आरो बेसेबां बोखावथि थायो? ओमफ्राय ब्रै बोखावथि, बेखौ एसे रोजाबनाय फर्मुलाखौ। दाउस्रि देलाय, दाउस्रि देलायाव मोनबेसे बिसान थायो आरो बेसेबां बोखावथि थायो? आरो मोनफ्रोमबो बोखावथियाव बेसेबां बिसान थायो? से बिसानाव मा जायो? से बिसानाव मा जायो? सम। थिग दं। फर्मुलाखौ रोजाबलाय। दायो बुं नोङो, गराय दाब्रायनायनि फर्मुलाखौ रोजाब। दानिया बुं नोङो, सिफुंनि गुदुङा गुदुं बेसे थायो? गुदुंबा। सिफुंखौ गुबैयै माजों बानायनाय जायो? औवाजों। सम आरो देंखो बिनि फरमुलाजों आरो मेथाइजों रोजाब। मेथाइखौ रोजाबलाय। जिरि जिरि बोहैलांदों दैमा दैसाया, जिरि जिरि बोहैलांदों दैमा दैसाया, जिरि जिरि बोहैलांदों दैजिरि दैजिरिया, जिरि जिरि बोहैलांदों दैजिरि दैजिरिया।